खुलुमबाय नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो रन्जन दैमारी बिथांनि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांनि उकिला मैया प्रेस कन्फारेन्सआव मा बुंदों बे बाथ्रानि मोननैसोखौ आंनि बादि पॉइंट आउट खालामनानै नोंथांमोननो आं बुंनो नाजागोन। आरो लोगोसे गोविंद बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव मा बुंखो बिपिएफनि सायाव मा बुंखो बेखौबो आं नोंथांमोननो एसे खिन्थानो नाजागोन। नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनानै लाखा उफेरा इलेक्शना फैगासिनो दं नालाय माने राजखान्थि दावहा माने बाथ्रानि दावहाया सोलिनो आरम्भ जाबाय बा स्टार्ट जाबाय होननानै नोंथांमोना साननानै लानो हासिगौ। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांनि उकिल मानस सरनिया मैया माखासे बाथ्राखौ बुंदोंमोन। जेरैहायनाय बर' रायजो राजाफोरा रन्जन दैमारी बिथांखौ जेलाव थाजानायखौ माब्लाबाबो लुगैयाखै, बिथांखौ जेलनिफ्राय बरन जानायखौ लुगैदों। मानोना 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जाय बिटिआर गोरोबथा जादोंमोन बे गोरोबथा बादियै बेवहाय रन्जन दैमारी बिथाङाबो सासे सागानगिरि। सासे सागानगिरिखौ बर' रायजो राजाफोरा जेलाव थानायखौ लुबैयाखै, बिथाङा बेबायदि फोरमायनो नाजादों। रन्जन दैमारी बिथांखौ जेलाव दोनफिननायनि थाखायनो एम बाथा बिथाङा एनएलएफबि दानानै हाग्रायाव थांफिनदोंमोन होननानै फोरमायो। आरो दिनै गोजोननि थाखाय सरकारजों सावरायनो थाखाय सिजफायाराव फैफिनबाय आरो बिथांमोना हाग्रानिफ्राय फिन मेन स्ट्रीमाव फैफिनबाय होननानै फोरमायनो नाजादों। मानस सरनिया बिथाङा मोनसे मोजां इनफरमेशन होबावो जे बर' रायजो राजाफोरा रन्जन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय बरननायखौ जाबादि दाबि खालामदों बे दाबिया ओंथि दं होननानै बुंदों। मानोना सिरियल ब्लास्टनि थाखाय रन्जन दैमारी बिथाङा दायनिगिरिब्लाबो बिथाङा हारसिं पार्सनेल कारननि थाखाय बे सिरियल ब्लास्टखौ खालामाखैमोन। बर' रायजो राजानि थाखायसो बेबायदि बिथाङा मावदोंमोन होननानै बुङो। हारसिंनि थाखाय बिथाङा मावाखैमोन, रायजोनि थाखायसो बेबायदि मावदोंमोन नालाय गोसो खालामोब्ला आसाम सरकार भारत सरकारा बिथांखौ गासै दायखौबो निमाहा होनानै जेलनिफ्राय बाहेराव लाबोनो हायो होननानै बुंनो नाजादों। मोनसे स्पेशल बेबस्था खालामनानै आसाम सरकार आरो भारत सरकारा हारिनि स्वार्थखौ नायनानै बर' रायजो राजाफोरनि शान्तिखौ नायनानै बा आसामाव शान्तिखौ नायनानै स्पेशल बेबस्था लानानै रन्जन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय बरननो हायो बेबायदि बिथाङा इंगित बुंदों। नोंथांमोना आं बिथाङा बुंनाय सेन्टेन्स बाय सेन्टेन्स बुङाखै, जास्ट आं मोनसे आंनि स्टाइलावसो बुंदो। नोंथांमोना बिथांनि प्रेस कन्फारेन्सखौ थांना नायबा गासै बाथ्राखौ बुजिना मोनगोन। जास्ट आं बुंनो नाजादों आंनि स्टाइलाव। रन्जन दैमारी बिथांखौ आयेन बादियै गोलाव सम नांगोन, नाथाय सरकारा जुदि नाजायोबा बेखौ गाबोननो उदां अख्रांसिम लानानै फैनो हायो। बेनिखायनो उकिल बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों मा पलिटिकेल इस्यु, रन्जन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय बरननाया मोनसे पलिटिकेल इस्युसो। आयेन थायोबाबो जुदि पलिटिकेल उइल थायोबा, उइल पावार थायोबा बिथांखौ दिहुननो बारा गोब्राब खामानि नङा। बे आसाम सरकारनि सायाव थाबाय। आसाम सरकारखौ खावलायगोन जे बिथांमोना भारत सरकारजों जेरै हायो रायलायनानै बर'लेण्डआव जुदि शान्तिखौ लुबैयोबा, आसामाव जुदि शान्तिखौ लुबैयोबा बिथांमोना जुदि जोंनि स्वार्थआव जुदि खामानि मावमारोबा बिथांमोना उकिल बिथाङा बुंनाय बायदि बेबस्थाखौ लानांगो। आं बे बाथ्राखौनो बुंगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन। गोविंद बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव बिपिएफनि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौबो नोंथांमोननो एसे खिन्थानोसै। नोंथांमोना मोनखाबाय आल्टिमेटलि, थेवब्लाबो आं बुंनो लादों। बिथाङा बुंदों मा हाग्रामा महिलारिया एनआइएखौ गिनानै बिजेपिजों माने सावरायगासिनो दं। मानो होनोबा जुदि बिजेपिजों एलाइन जानो हायोबा माखासे दायनिफ्राय बिथाङा बारग'नो हागोन, नङा होमबा? एनआइएखौ गिनानै बिजेपिनि आथिं हमदों, बिजेपिनि लिडारफोरखौ लोगो हमखोमागासिनो दं, बेबायदि माखासे बाथ्रा बुंदों गोविंद बसुमतारी बिथाङा। आरो गोविंद बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों मा फैनाय 10 बोसोराव बिजेपि इउपिपिएल एलायन्सआ थागोन, बेबायदि बिथाङा इंगित होदों। बिथाङा बेलेग टाइपै बुंदों, आं नोंथांमोननो खिन्थानायाव बेलेग टाइपै खिन्थादों। बिथाङा ओरैबायदि बुंबावदों हाग्रामा महिलारिनि हालोदा जोबोर गाज्रि, बिथाङा गाज्रि अबस्थायाव दं होनना बिथाङा बुंदों। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों मा बिजेपिया माब्लाबाबो बिपिएफजों एलायन्सआव फैया। नाथाय थांनाय सरकारफोराव बिपिएफआथ' बिजेपि दोबोदोंमोन, कंग्रेस दोबोदोंमोन। बिपिएफनि एमएलए दुर्गा बर'आ मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासं। राजखान्थियाव जानो हायै जेबो गैया, राजखान्थियाव जानो हायै खामानि जेबो गैया। दा बिजेपिया सरकाराव दोङो, बेनिखायनो बिजेपिनि हेंथायै बा सरकारनि हेंथायै थांनानै खामानि मावनो हानाय गोहो गैया रावहाबो। हाग्रामा महिलारिया जाय सरकार बानाया मानो बिजोंनो थागोन। बाथ्राया जाहैबाय
उफेरा इलेक्शन फैगासिनो दं बेनिखायनो राजखान्थिनि दावहा जानो स्टार्ट जाबाय होननानै आं सानो बै उफेरा इलेक्शननि सिगां सिगां एसे माने जुक्ति तर्क दान्थे बिदान्थे बियो गाज्रि बियो मोजां बियो गाज्रि बियो मोजां बे सोलिनो हमबाय होननानै आं सानो स' राजखान्थियाव जानो हायि जेबो गैमारा बे बाथ्राया खिन्थु बांसिन सैथो नङा होमबा गबिन्द बसुमतारी बिथांनि बुंनायखौनो बुं दुर्गा दास बर' बिथांनि बुंनायखौनो बुं मानस सरनिया बिथाङा बुंनायखौनो बुं सोरनि बाथ्राया बेसेबां कारेक्ट बेसेबां सैथो जोंथ' जेबो मिथिया जों साधारन पाब्लिक नङा होमबा ओरैबायदि समाव हाइलाइट जाबाय नों बाथ्राफोरा मा दा इलेक्शन पारपसजोंबो एसे लोब्बा दं होननानै सानो बिथां साथामनि बुंनाय बाथ्राखौ आं इलेक्शनजों लोब्बा दं होननानै साननानै लादों एसेबाबो आरो मोनसे बाथ्राखौ माने बुजिना मोन्दों मा राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव मोनसे गिनाय सोमजिदों होननानै आं सानो मोनफ्रोम हान्जायाबो जायखियानो जाया मानो जा राजखान्थि खालामबाय थाया मानो रन्जन दैमारी बिथाङा माबोरै जेलनिफ्राय बायजोआव फैनो हागौ उदां अख्राङाव फैनो हागौ बेसो सबसे इम्पर्टेन्ट दा बर्तमानाव बर'फोरनि थाखाय उकिल बिथाङा जा बाथ्रा बुंदो बेयाव साननानै नायबा माखासे सैथोथि दं मानो होनबा जोंथ' आयेननि जेबो मिथिया बिथाङा आयेननि रोंखा राखा सुबुं सासे उकिल नङा होमबा स' बिथाङा जा बाथ्रा बुंदो बेखौ जों नायबिजिरनो गोनां होननानै आं सानो स' बिथाङा जाबायदि बुंदों बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुजिनांगोन मा जुदि जों सरकारखौ प्रेसार होनो हायो सरकारखौ जुदि प्रेसार होनो हायो अब्लानिया थारैनो रन्जन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय फैगोन जिहेतु आयेन हिसाबै जुदि गोलाव सम नांगौबा किन्तु सरकारा गोसो जायोबा जिहेतु बिथांखौ रेहाय होनो हायो निमाहा होनो हायो बेलाव दिहुनना लाना फैनो हायो स' बेयावथ' मोनसेबाबो स्कप दं होननानै आं सानो दा स' बे स्कपखौ जोंनि बर' सुबुंफोरा नागारनाया मोजां नङा जों बेखौ एसेबाबो नाजानाया मोजां जोबनायाव आं बेखौनो बुंगोन रन्जन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय बायजोआव फैनाया सरकारनि आखायावनो बांसिन दं बे बाथ्राखौनो रोखा होननानै आं सानो जों आयेननि बाथ्रा मिथिनायमोनबा बुंनो हागौमोन अबयसे नाथाय आं बेखौनो बुजिना मोन्दों सरकारा गोसो खालामबा बिथांखौ जेलनि बायजोआव लाबोनो दानो हायो स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिना मोनबाय जुदि बुजिबाय प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम थेंक इउ